जोङो 26 जन महिला ज' फैनानै जयनिं जाफैबाय। सिगां जोङो कंग्रेसाव दंमोन। जोङो कंग्रेसाव दङमोन, ओमफ्राय कंग्रेसखौ जोङो देरहानाय नङा होननानै जों नुहुरखाबाय जेब्लायबो। ओमफ्राय प्रमद सारानो देरहाखागोन होननानै बयबो मिथिं दावथिं जों लैहोर लैहोर थांनायखौ नुनो मोनो। ओमफ्राय जोंबो दिनै सुबाइजार समस्तिनिफ्राय ज' हिनजावफोर ज' फैनानै जोङो सारखौ आरोबाव खनसेबाव देरहा होबावगोन होननानै जोंहा नै खनिन सारजों जोङो ज' जाफैबाय। माने जों दिनै एखे खौसे जानानै देरहा होगोन होननानै जानजि खाफ्रानासो फैखाथारदों आरोना। जों गोसो गोरबोजों जयनिं जाफैबाय, जोङो कंग्रेसखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो।